जायगायाव रुफाथि मानसिफोरखौ फालिनाय बैसागुखौ नागिरदों बेनि दिनै नोंथांमोना मा फोरमायगोन? दा मोनसे खोथा आङो गिबियावनो फैगौ रंजालि फोरबोनि गाहाम हामलायथिनानै गिबियाव आं खौरांगिरिफोरनिसिम न'खरनिसिम गाहाम हामलायबाय आरो खुंनो लानाय नैबे गामिनि गोरों गोरा बयनिसिमबो आंबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय जे जोङो सुबुं माहारिया बुहुमनि बिखायाव सोनाराबा जोंहा गनो गैया। बहाय बाखो 12 मासाव 6 दान जायो। जोंहा फैलायबाय सोलाय सोल'नि गेजेरजों बोथोरनि राजा बसन्त सफैलायबाय। दावमा दावसानि खौराङा सफैबाय। बैसागो बोथोर सफैलायबाय। जोंनि नैबे गयबारि रायजोआ एबा जाखांफुनाय सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा गोसो मोदोम जिउ होनानै जेरै गिबिनिफ्राय खुंबोदों फैयै फैयै दिनै 25 बोसोआव आगान सुरबाय। आरो बे रंजालि बैसागोआ जोंनि गयबारिनिल' नङा सारा बुहुमनि बोथोर सोलायनायनि मोनसे गोथार फोरबो। बेखौ जों बुङाबा जों गनो गैया। दा बेनिखायनो गयबारि नैबे बड'सा क्लाबनि उद्दगाव दैदेननायाव फैगौ साननैनि हाबाफारि लानानै जि गाजा गोमजा खुंनो नागिरदों आरो दिनैनि बोथोराव जौसांनि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। जाहाथे जोंनि बर' समाजाव बे गामियाव बर'नि गेजेराव बैसागुआ गाजा गोमजायै खुंजाथों आरो इसोरनि मोननानै बोरखौ मोननानै जोङो मोजाङै मोजां रायजो जानो हाथों, मिथिंगानि अननायखौ जों मोननो हाथों आरो खुंफुंनो हाथों, बेनो गुबै थांखि। बैसागो फोरबोखौ लाखिनानै जे बुंनो थाङोबा बैसागोआ मोनसे रंजानायनिल' फोरबो नङा। बिनि गेजेराव इसोरनि बाबेन दैदेननायजों इसोरनि अननायावसो जोङो बे समायना मुलुगाव जोङो जिउ खांनो हादों। दा बेखायनो जोङो मिथिंगानि बिखायाव रुजु रुमु रायजो जायाबा गनोबो गैया। दा बेनिखायनो जों मा साननैनि हाबाफारि एबा फैगौ एप्रिलनि 20-21 आरो इंराजिनि 20-21 आरो बैसाग दाननि 7-8आव साननैनि हाबाफारि खुंफुंनानै बायदि बायदि आयदाफारिखौ लानानै गोहोमै खुंफुंनो सानदों आरो। दा बेवहाय गिबियाव थाखानाय आयदाफारिजों खुंफुंनाय जागोन। गेदेमा आलासिफोरखौ ओनसोलनि समाजनि गोरों गोराफोरखौ जोङो लानानै मददजों आरो मिडियामोननि फोसावजानायजों जोङो खुंफुंनायनि जों गोहोमखौ मोन्थों होननानै जोङो गोसोआव थिबाय आरो।